दुलाराय आसाम दीपज्योति देउरि मनदीप दास गोसोखां फुटबल प्राइज मानि ट्रफी बादायलायनायाव हाबसा हावली फुटबल हानजाया सेमिफाइनालाव सौहैबाय। आफां आसामनि बरपेटा रड स्पर्ट्स एकाडेमिनि बानजायनायाव थांनाय 17 आगस्तनिफ्राय बरपेटा रड स्टेडियामाव सोलिबाय थानाय दीपज्योति देउरि मनदीप दास गोसोखां प्राइज मानि ट्रफी फुटबल बादायलायनाय दिनैनि ब्रैथि क्वार्टार फाइनेलाव घिलाजार सुपार 11 नाग्रिजुलि आरो हाबसा हावली फुटबल हानजानि गेजेराव जादोंमोन। दिनै ब्रैथि क्वार्टार फाइनेलाव मोन्नैबो हानजानि गेलेगिरिफोरनि गोख्रों गेलेनानै दिन्थिनायाव नायगिरिफोरनि गोसोखौ गोजोन होनो हादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि मोन्नैबो हानजानि गेजेराव गोख्रों जुजिलायनायनि गेजेरावनो हावली हाबसा फुटबल हानजाया घिलाजार सुपार 11 नाग्रिजुलि हानजाखौ 2 गल सोनानै देरहानो हानायजों लोगोसे सेमिफाइनेलाव सौहैनो हायो। दिनै खेलायाव रेफारि महरै बुद्ध बसुमतारी, लाइनमेन महरै शाहिदुल इस्लाम खान आरो समर गयारिया हेफाजाब होयो। 10 सेप्तेम्बर अदेबानि गाबोननि गेलेनाया ग्लबेल एफसि गसाइगाव आरो हाबसा हावलीनि गेजेराव बेलासिनि 4 रिंगायाव जागोन होनना फुटबल खेला बानजाय आफादा मिथिहोदों। गासै गेलेग्राफोरनि थाखाय मा मेसेज होनो सानदों? दा जेरै गेलेदो दा जोंना गोसो होलायनानै गेलेनांगौ। दा गाज्रि ओरैनो गेलेबाय थाबाथ' जोंना माने मोजां जायो आरो गामिनि थाखायबो फारसे मोजां जायो, गामिनि जौगानायबो जायो आरो। खेला दुलाजों लोब्बा थाबा गथ' गथाया जेनेबा सेंग्रा सिख्लाफोरा माबायदि आबहावा मोनोब्ला बोरै जौगानो हायो? खेलाजों लोगोसे थाबाथाय गथ'फोरा गाज्रि ओरैनो गिदिंनाय बेरायनाय दा आजिखालि जुगाव बहुत माबा निसारि बेफोरखौ लाया होननानै गामिनि सेंग्राफोरा गेलेनायाव थाबाथाय एसे जौगानाय जायो। नोंथाङा केप्टेन हिसाबाव गासैबो गेलेग्रा बिथांमोनखौ मा मेसेज होनो सानो केप्टेन हिसाबाव? दा गासिबो गोसो होलायनानै गेलेनायनि थाखाय आं गासिखौबो साबायखर बावहरबाय। नोंथांमोननि ग्रुपनि नामा? जोंनि नोंथांमोननि क्लाबनि नामा? क्लाबनि नामा हाबसा।